हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पोर्टेन्ट आरो गिदिरथार आपडेटनि सायाव भिडिअ लाबोदों। भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा भिडिअखौ इउट्युबाव नायदोंबा इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुलां लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव आं गोदान आरो इम्पोर्टेन्ट भिडिअ लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम लोगोफोर। दायो आधार कार्ड डिपार्टमेन्टआ मोनसे एनाउन्समेन्ट खालामबाय, बेनो जाबाय जायफोर बिथांमोना आधार कार्ड आपडेट खालामनांगौबा आरो बे बिथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनो टाइम मोनाखैबा नोंथांमोननि थाखाय गुड निउज। मानोना आधार कार्ड डिपार्टमेन्टआ आधार कार्ड आपडेट खालामनायनि समखौ 6 दानसिम बारायना होबाय लोगोफोर। जाय बिथांमोना माबाफोर जाहोननि थाखाय जुदि आधार कार्डखौ आपडेट खालामनो मोनाखै एबा आपडेट खालामखांनायनि उनाव भेरिफाइ जायाखै बेखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव आधार कार्डनि वेबसाइटआव थांनानै चेक खालाम। आरो जुदि नोंथाङा आधार कार्ड आपडेट खालामनांगौबा एबा जुदि नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया फेलबा जोंनो आधार कार्डखौ 6 दाननि गेजेराव आपडेट खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आरो बे आधार कार्ड आपडेटखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलजोंनो बानायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा आधार कार्डनि वेबसाइट UIDAI बेयाव थांनानै गोरलैयैनो खालामनो हागोन। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम।